Baik guys, Black Commando खारग्रा होनदों नामा ने? सोर? नोङो? आं साख्रि नाङा। साख्रि नाङा? मालायनि आन्दाराव जाया आङो। आच्छा, माथो? आंना गावनो मालिक गावनो माबा गोसोनि माव। गोसोनि मावना जानाय ने? थिगखाना नोंलाय? मासो होनो नागिरदोंमोन आंनो मालिक आंनो लेबारसो। दस्रासो बुंबाय ओमफ्राय ने दानखेना। हम हक आया है। तोरा साइड दीजिए। अच्छा। हमको क्या क्या करना है? मानसिया खिनानै फैदों आरोना नै फाग्लासो। आं शोरूम मालिक जानोसै। खारनायानो खिनानै मालायबाय खिगुलायबाय फाग्लानो। ओमफ्राय नोंलाय मायाव ब्लेक कमान्ड' नामा? ब्लेक कमान्ड' बाबु। थिग गैया गावलाबायनो ने लामाफ्राव नुबा हंगारना हो। ओमफ्राय बुकदाउन होला? बुकदाउन होला हाथुरा बोरै जाखोरा नोंलाय माबायावसो नै ना ब्लेक कब्रा माबायावसो फायखारियावसो फाग्लाना नोगोद फाग्ला ओंखायनो आङो ओरैनोल' मर्निंनि प्रेक्टिसल' खालामगोन लंपेन्टसो गानना होबोखायो फाग्लाखा ब्लेक कब्रा फेक्ट'रिसो खुलिगोन होनबाय दा मोनफा मोनफा स्टेप होजोब दे थाब खारनायफ्राव हानाय बायदि नुबाय मा ओरैनो बिदि होनब्रा ओरैनो नङा दै माथो गुदुंनि राजालाय खनसेनो हख्रावलाबायखोरा बिबायदिबासोना माबाया देरोरा सिगांना बडिफ्रा नोंना बडिया थिगैनो दंलै दैथुना गुदुंनि राजायालाय माथो राखेंजोबखो थोस हानाय नङा नामा नोंलाय गोगोमखौसो होयो फाग्लासो नों सुखिदार जानाया स्रागोन सुखिदार जाया ट्राइ खालामगोन ट्राइ खालामथारगोन ने एप्लाइ खालामथारगोन गोरलैलै ने बेलाय स्टेट कामान्ड'सो माबायावसो लांगोन ना माबायावसो थांगोन बियो मा होनो पेरा कामान्ड' खम समबो लायारा खम समबो लाया होननानै मानायखा 1 लाख बिदि माबा बेथन जागोन होननायनि खोथा दंना हिनजावखौ खम सम लाया सानै नामा मालिकनि फिसाजोब्रा आच्छा मालिकनि फिसाजो होमबालाय बे मा होनो पेरा कामान्ड'नि माबा कामादारनि माबाखौसो लाखागोन नामा आच्छा आयु केप्टेना दासो फैदों आयु नुवाखै केप्टेना बेफोरसो बे जानजि समावनो दासो खननैबो खालामदोंमोन आं जगिङा बेफोरसो दा नै थोस मोजां खालाम माथो गाय नुथारो आयु फिनानै जिबावबायलै फाग्लाना जोबखावजोबखायो फाग्लासो फेन्दा गावजोबो बेना उनै सावलेनाव सोलोंना फैफ्रामनाय ओमफ्राय मोदोम देरजोब्बाय मानसिया दाखालि साइनाव थांदोंमोन आं हाजोबो आंबो नोंखागौना नुबाय दावखोनायल' मोनजोबो माबे दावखोखो नुबाय जोंना बुस्लियानो दङ बुस्लिसो फाक्का फासलै नोङो कामान्ड'आवलाय बेफोरखौ होनांलाया ना 50 501 सानबावबाय 502 510 ओमफ्राय नोंलाय हाला हायोरा होनायलाय दे नोंनि होनायखौसो नायनो लुबैथारदोंदां रायजोफ्रा नैबेबो होगासिनो दङ बुदाव दे होद' आं मेक्सिबां 110 बार हायो 110 बार दोनो हागोन ना हायाथाय दोनो 10 बारल' खनबा खनब्रैल' होनानै देखायगोन आं नोंसिनो गासिबो आच्छा दे होदे बाराखौ होबाय थाया ना थारमाने फैसा होनो हायाना बियो फैसा होआबा जेरावबो खामानि सोलिला दाना फैसानि खामानि नामा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 गैला देखायदे गोरानफ्रा खम नङा बायदि जानांगौ
साब्रै खानाया ओंखारनाय मोनलायबावदोंसो सिक्सखौहाय गोदो नो फाग्लासो गांखं सारदों ना मैया होननाया फसायगोन सिख्लाफोर नायबा नामा सिक्स पेकखौ या बेफोरसो वान पेट ब्लेक कामान्ड'नि पावार ब्लेक कामान्ड'नि पावार मानि कब्रा कामान्ड'नि बेबो माबायावसो बावलै लिरिंआवसो बाव बेबो ओरै गोलैलांबाथाय सानदो देहायानो गैला होमबाबो ब्लेक माबाया कब्रा कामान्ड'आ बिदिखौ हाजोबो नामा कब्रा कामान्ड' ब्लेक कामान्ड' आं बेखौबो माबायावसो ब्लेक कब्रायावसो थांगोन बायदि मोनलायलाङो मानसिखौ ब्लेक कब्रा बाथाय नमस्कार नागा माबा खननै खनथाम होबानो जाथ'बाय होनना बुङोरा बे सहल' ने खनसे खारलायबायना आङो गोबावजों खनसे होमबा सानना नायदो हिजरा बोरै जाखो हिजरा माबा गानसो खनबो दे होमबालाय गोदै गान खननो हरदो गस्ला सेन्देल बायना बेफोर सिंगाराबो सोलिया माबायावबो सोलिया बेबो ब्लेक कब्रा गान गोदानि गोदाजोगासो गोदासोना खननो रोंबावा रुपा दखना बिदन गाइसमोन दासो फुंनि गसाइगाव टु तेजपुर नामा गारिया माबारा जलाय सिखालाय खालाम हिजरा बिदि थिखोना जलाय सिखालाय खालामनांगौ जलाय सिखालायसो खालामनांगौरा 80 केजि दंनो होमबाबो थिखोबाय आं आयौ 80 केजि मालाय महननै बांद्रायाव नङा रा नैबावहाय बाननाया महननै जलाय सिखालायसो खालामनांगौ होमबा जलाय सिखालाय खालाम जलाय सिखालाय दे आयौ हानाय नङा फाग्लासो मा अजन दं 80 केजि दंनो महननै ने या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आखाइनि मुलि ओरैसो सायो नै ना हट ओरैसो जोंना गुदुंनि राजाया गोगोम बोलो होनाय बायदि नुखायो फाग्लासो माखौ गुदुं होनायखौ आयौ बेखौ मिथिनानै जाया 10 बारल' हायो 10 बारल' खाफाललै